গতিকে ৰাইজে 17 বছৰ বিপিএফ দলক দেখিলে 5 বছৰ ইউপিপিএল দলক দেখিলে এই দলবিলাকে কি কৰিছে फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै जे बिथांमोनहा सुइजारलेण्ड बानायाखिसै नाथाय गाव गावनि न'खौ हले बिथांमोनहा सुइजारलेण्ड मडेलाव बानायनानै लाबाय এতিয়া কথা হ'ল যে এয়া আজি কোকৰাঝাৰ জিলা ইউথ সেল আৰু ওমেন সেল গঠন হ'ল জিলা কমিটি আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটি ইতিমধ্যে গঠন হৈছে যেহেতু আমাৰ এপিপি দলটো আজি 2 মাহ পাৰ হৈছে গঠন হোৱা গতিকে আমি তথাপিও মানে যিখিনি আমি কাম কৰি আছোঁ কাৰণ আমাৰ অলৰেডি প্ৰতিটো ডিস্ট্ৰিক্টতে আমাৰ ডিস্ট্ৰিক্ট কমিটি হৈ গ'ল ব্লক কমিটি হৈ গ'ল প্ৰাইমাৰী হৈ গ'ল মাথন আমি এতিয়া অলপ মানে বাকি আছিল আমাৰ ইউথ আৰু ওমেন্সটো গতিকে আমাৰ ওমেন্স চেণ্ট্ৰেল কমিটি গঠন হৈছে জিলা কমিটি গঠন হৈ আছে ব্লক কমিটি গঠন হৈ আছে আমি মোটামুটি ধৰক আমাৰ 10 দিন 15 দিনৰ ভিতৰত আমি বাদ বাকি এইবিলাক সব কমপ্লিট কৰিম ব্লক কমিটি আৰু প্ৰাইমাৰী কমিটি দুটা গঠন কৰি হেক কৰি দিম এপিপি নতুন ৰাজনীতি দল হিচাপে 3 মাহ হ'ল 3 মাহত ৰাইজৰ কেনে খবৰ আমি বিপুল সহাৰি পাইছোঁ ৰাইজৰ সকলো ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে পৰিৱৰ্তন নহয় এটো অল্টাৰনেটিভ বিচাৰিছে যেটো বিকল্প গতিকে ৰাইজে 17 বছৰ বিপিএফ দলক দেখিলে 5 বছৰ ইউপিপিএল দলক দেখিলে এই দলবিলাকে কি কৰিছে ৰাইজে এতিয়া সকলোৱে জানা পাইছে গতিকে ৰাইজে বিকল্প এটা দল বিচাৰিছে গতিকে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উমৈহতীয়া প্ৰচেষ্টাত আজি এপিপি দলৰ জন্ম হৈছে গতিকে এই এপিপি দলক সকলো জাতি জনগোষ্ঠী আকলি লৈছে আকলি ল'ব আৰু আমাৰ আগন্তুক দিনত আমাৰ খুব ভাল ৰিজাল্ট হ'ব বুলি আমি আশাবাদী আৰু ৰাইজে আমাক এইটো আশা দিছে ইলেকশ্যনৰ দিন এতিয়ালৈ স্পষ্ট হোৱা নাই তথাপি সেপ্টেম্বৰত হোৱাৰ এটা সম্ভাৱনা দেখা পাইছে আজিলৈ কিমান প্ৰস্তুতি এপিপি দলে ইলেকশ্যন খেলাৰ বাবে এতিয়া এইটো আমাৰ সিডব্লিউসি বা হাই কমান্ড আমাৰ এইটো সিদ্ধান্ত ল'ব আমি কিমানটা সিটত খেলিম তো এইটো সিদ্ধান্ত এতিয়ালৈ আমি লোৱা নাই কিন্তু আমি চেষ্টাত আছো 40টা সমষ্টিতেই আমাৰ ক্যান্ডিডেট দিয়াৰ কাৰণে যেহেতু আমাৰ সাংগঠনিক ভেটিটো আমাৰ মজবুত কৰিব লাগে আমি এই মাহৰ 15 দিনৰ ভিতৰত আমি সাংগঠনিক ভেটিটো মজবুত কৰাৰ পিছতহে আমি এইটো ক'ব পাৰিম আমাৰ সিডব্লিউসি এইটো জনাব মানে কিমানটা সিটত আমি দিম কিন্তু আমাৰ আশা আছে আমি 40টা সিটতে আমি ক্যান্ডিডেট দিয়াৰ বাবে আমি প্ৰস্তুতি লৈ আছো दिनै जों बेयावहाय क'क्राझार जिल्ला वमेन सेल आरो इउथ सेलखौ दाफुंनानै लाबाय आरो जों बे कमिटियावहाय क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनिफ्राय जों गोख्रों मावथिफोरखौ मोननो हादों दा बेखायनो जों आसा खालामो जे फैबाय थानाय समावहाय एपिपि राजखान्थि हान्जानि जानानै गोख्रोङै खामानिफोरखौ मावलांगोन होननानै मिजिंथिदों नोंथाङा जिल्लानि सासे दैदेनगिरि हिसाबै नैबे क'क्राझार जिल्लायावहाय मोनबेसे बियाबाव गेलेनो थाखाय थिरांथा लाना दं दिनैसिम नङा मोनसे खोथा जाहैबाय आङो जिल्लानि नङा आङो मिरुनि बिबानगिरि सासे आरो दिनैसिमबो जोङो बिजाथिनि सम्पर्कै सावरायनाय जायाखै जोङो दायो ओरैनो बिजाथिफोरनिफ्राय जाय बिथांमोनहा इन्टारेस्टेड बिथांमोननिफ्राय जोङो आर'ज बिलाइखौ स्टार्ट खालामबाय गसाइगाव जिल्ला हिसाबै जोङो दा 7 बिजाथिया आर'ज बिलाइ होदों बेखौ जों मोननो हादों नाथाय क'क्राझार जिल्ला हिसाबै जों मोनथ'वाखै पर्बजरानिफ्राय मोनथ'वाखै आरो गुबुन गासै मोन 9 जिल्लानिफ्राय जों मोनथ'नाय जायाखै दा फैगौ बिसायख'थि गेलेनो थाखाय नोंथांमोना जितु थियारि जाखाबाय माबे मोनसे इस्युखौ लाना रायजोनि गेजेराव हाबगोन इस्यु हिसाबै बुंनो थाङोबाथ' गोबां दङ दा जोंहा बारग' एनडिबिफोरनि इस्यु दङ मुंख्लं नखरनि इस्यु दङ बिनिफ्राय डेभेलपमेन्ट दाथ' प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरिफ्राथ' बुंबायानो थादोंना जे 2 बोसोरनि गेजेराव जोङो बिटिसिखौहाय बा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बादि बानायगोन होननानै बिथांमोनहा बुंसोलायदोंमोन फोसावदोंमोन नाथाय जों दिनैसिम नुनो थाङाखै बेफोरखौ गोबां जायगानि लामाफोरा दा हान्थु बारजासिम हाखर जानानै दङ बिथांमोनहाथ' बेफोरखौ नायसनाखै दा जोङो नुनायाव बेखौसो नुदों जे बिथांमोनहा सुइजारलेण्ड बानायाखिसै नाथाय गाव गावनि न'खौ हले बिथांमोनहा सुइजारलेण्ड मडेलाव बानायनानै लाबाय हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया मोनसे खोथा बुंदों गोबाव सम अमाबैसायाव थाबोनांदोंमोन ओमफ्राय जेब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार दानाय लोगो लोगो
पुर्निमाखौ नुनो मोनबाय होननानै बुंदों बिथाङा ओमफ्राय दा पुर्निमा नुनो मोनबायबा नोंथांमोननि एपिबि हान्जाया मानो जोनोम जाबावखो बिटिआर आव होननानै मा बुङो फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंथों बुङोब्ला बिथांनि सोंनाय फिननाया जागोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जिथु सायाजोंनो दाजानाय नैबे एपिबि राजखान्थि हान्जाया दा बेहाय एनडिएफबिनि समयसानि बाथ्राखौ लानानै फिल्डआव ओंखारनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय दा बेबायदि एनडिएफबिनि समयसाखौ लानानैनो हाबोब्ला गुबुन हारिनिफ्राय मदद मोनगोन होननानै सानो नोंथाङा जों खालि बे एनडिएफबिनि समयसाखौल' लानानै नङा जोङो बिटिआरनि गासै थागिबि गासै हारि माहारि बिथांमोननि जे समस्या जोङो डेभेलपमेन्टनि खोथा बुंनाय लोगो लोगो बे गासैबो बिटिआराव थानाय हारि माहारिनि खोथायानो फैयो जों दिनै सोलोंथाइ बिथिंनि खोथा बुंनाय लोगो लोगो बिटिआराव थानाय गासैबो हारि माहारिनि खोथायानो फैयो लामा सामानि खोथा बुंनाय लोगो लोगो जों गासैबो बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथायानो फैयो दा बेखायनो जोङो सानाखै जे माखासे जोङो एनडिएफबिनि माखासे इसुफोरखौ लाफानानै खामानि मावनो थाङोबाबो बेयाव जेबो जेंना फैनाय नङा बेखौ आं सानो